तो हेल' लोगोफोर गुड मर्निं टु इउ लोगोफोर थ' नोंथांनि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर थ' नोंथांमोना थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं मानि थाखाय मानि बागै भिडिअखौ दिनै लाबोदों थ' लोगोफोर नोंथांमोना थांनायल' नायनानै बुजिखाबाय नङासै नैबे थास' बिबार नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो बिथाङा मैया दाखालिसो भाइरेल जानाय मानसि नंगौना नङा आरो बिथाङा जोबोद एक्साइटेड भाइरेल जानो थाखाय नोंथांमोना बयबो मिथिखायो जानांगौ थ' आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि भाइरेल मानो गाज्रियाव भाइरेल बेफोरबायदि गाज्रिजों मोजांजों जायोबा अरजायाना गाज्रिजों बेफोरबायदि भाइरेल जायोबा जोबोद लासिं सिं नंगौना नङा थ' गावखौनो गाव फाननाय जायो आरोना बेफोरो थ' आं दिनै बुंनो साननाया बेनो जाहैबाय नैबे थास' बिबार बिथांखौ बुंनो सानो जे नोंथाङा बेफोरबायदि भिडिअ लाबोनायनिफ्राय लाबोयैया साबसिन नोंथाङा मोजां भिडिअ लाबो रिल्स भिडिअफोर लाबो मोजां भिडिअफोर मानो गावनि बेफोरबायदि प्राइभेट पार्टखौ बेफोरबायदि देखायलायनाय भाइरेल जालायनाय बेफोरबायदि लासिं सिं नंगौना नङा थ' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालाम थ' आंनि बुंनाया राइट ना रं नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आंबो मिथिगोन जे माबायदि भिडिअ खालामनांगौ माबायदि भिडिअ खालामनाङा नंगौना नङा लोगोफोर थ' आं बेखायनो नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरो लाइक शेयार साबसक्राइब खालामनो दाबाव गिबियाव नंगौना नङा थ' आं फार्स्ट अफ अल नोंथांमोननो खोन्थाहरनो सानो जे बेबायदि हिन्जावफोरखौ बहुद नुबोबाय जों सिगांनिफ्रायनो नंगौना नङा बे थास' बिबारल' नङा थास' बिबारनि आरो सिगां बहुद भाइरेल जानाय भुमिका तुमिका बेफोरमोन नंगौना नङा बिथांमोनाबो गोबां भाइरेल जाबोबाय गोबां रोखोमनि भाइरेल जाबोबाय थ' जोबोद लासिं सिं आरोना जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरा भिउसनि थाखायनो बेफोरबायदि लासिं सिं गावखौ बेफोरबायदि देखायनो लानाय प्राइभेट पार्टसफोरखौ आरो देखायनो गोसोबा देखायजोब नंगौना नङा बेयो नोंथांनिसो मान सनमाननि खोथा थ' बेनो आरोना आं दिनै बुंनाया बेनो जे नैबे थास' बिबार आं बिथांखौ दुखु मोनदों जे बिथाङा गोबां बेफोरबायदिनो उन्दै गथ'फोरखौ फोरोंलांसिगोन नामा बिथाङा क'क्राझारनि होननानै खोनानो मोनदों नोंथाङा गाज्रि मोननाङा नोंथांखौ जों जा नुदों बेखौसो जोङो बुंनाय जादों नोंथाङा बेफोरबायदि भिडिअ लाबोनो नाङा जे आजिखालि बयबो इउटुब नायो फेमिलिबो नायो सोरबा नङा थ' बेखायनो नोंथांनि भिडिअखौ बेफोरबायदि दा नुसनबायोबा फेमिलि नायनायाव नुसनबायोबा जोबोद लासिं सिं नंगौना नङा नोंथाङाबो नोंथांनि बिमा बिफाजों बेफोरबायदि भिडिअ नायलायोबा भिडिअफोर नायदोंबा मालाबा समाव राव नुसननो हागौ थ' जोबोद लासिं सिं जायो आरोना थ' बेखायनो नोंथांखौ खावलायबाय नोंथाङा बेफोरबायदि भिडिअ लाबोनाङा आरो नोंथाङा भाइरेल जानो जोबोद एक्साइटेड ना नोंथाङा भाइरेल जानो गोसोबा जों जेबो बुंनांगौ गैया नोंथांनि सब प्राइभेट पार्टसखौनो भाइरेल खालामना लाजोब देखायहरना लाजोब आरोना नोंथाङा मोजां भिडिअ लाबोनो मोजां भिडिअ लाबोनायनि जायगायाव बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोयोबा नोंथांनि गोसो नंगौना नङा नोंथाङा लाबोदो माबायदि भिडिअ लाबोयो थ' बेनो आरोना जोंहा बुंनांगौनि जेबो माबा गैया आरोना थ' मा होननो आं लाजिनो ओंखारो आरोना बेफोरबायदि नुयोबा लाजिनो ओंखारो आरोना थ' जोबोद लासिं सिंनि बाथ्रा बिदिया थ' लोगोफोर नोंथांमोना माबोरै मोनदों कमेन्ट खालामहर नोंथांमोननि थाखायसो भिडिअखौ बानायनाय जादों थ' नोंथांमोना नायाबा आं भिडिअखौबो खालामा नंगौना नङा नोंथांमोना बे भाइरेलखौ नुवाखैबो जानो हागौ नुदोंबो जानो हागौ सोरबा बायदिया थ' नोंथांमोननि थाखाय बानायनाय जाबाय आरोना नोंथांमोना नुवाखैबा नायनानै लादो बिथांनि चेनेलाव थांनानै थास' बिबार चेनेलाव थांनानै नायहैदो आं मालायनि भिडिअफोरखौ बेफोरबायदि आपल'ड खालामा जास्ट आं फंनैसो बाथ्राल' बुंदों नोंथांमोना नायदो आरोना बिथांनि भाइरेलफोरखौ नायनोबा बिथांनि चेनेलाव थांनानै नायदो आरो माखासे इउटुबारफोर दं बिथांमोननि चेनेलाव नायदो आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जुजिनायनि थाखाय दिनै आं दायो बाजाराव थांगासिनो थ' नोंथांमोना बेफोरबायदिनो भाइरेल भिडिअफोर नायनो गोसोबा नायनो हागोन आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनो दाबाव नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय नोंथांमोना लाइक शेयार साबसक्राइब खालामनो दाबाव आं दायो बाजाराव फैगासिनो लोगोफोर लामाया बिराद गाज्रि आरोना लामानि थाखायनो बाजारफ्राव फैनो बासै आरोना थ' नोंथांमोनखौ मा होननानै हामबायबावनो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट लाइक शेयार खालामनो मानो बावो भिडिअखौल' नायनानै मानो स्किप खालामनानै थाङो नोंथांमोना थ'
बेफोरबायदि इगनर खालामनो नाङा आरोना आं जोबोद दुखु मोनो आरोना लोगोफोर बेफोरबायदि माने भिडिअखौ नायनानैल' थाङोबा लाइक शेयारबो साबसक्राइब खालामाब्ला जोबोद दुखु मोनो आरोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्टआवसो आंबो माने दिनै बेफोरबायदियाव जौगाबोदों आस्टेयैनो जौगागासिनो नोंथांमोना सापर्ट खालामबाय था आरोना नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाबोनो सानो नाथाय नोंथांमोना भिडिअखौनो नायाबा बोरै आं माने भिडिअ लाबोनो नंगौना नङा नोंथांमोना बेफोरबायदि मोजां भिडिअ नायनो लुबैयोबा नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबासो आं बेफोरबायदि भिडिअफोरखौ लाबोनो हागोन ना खावलायो आरोना नोंथांमोनखौ लोगोफोर आंखौ सापर्ट खालामनो थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दिनै गुसुं भिडिअ लाबोनाय जाबाय बेयो जाहैबाय थास' बिबारनि बिसय थास' बिबारखौ आं जोबोद दुखु मोनदों आं बै समावबो बेफोरबायदिनो बुंदोंमोन बिनि बिसय माखासे बाथ्राफोर बुंदोंमोन आरो दिनैबो बिथांनि गाज्रि भाइराल बेफोरबायदि गाज्रि नेकेड बेफोरबायदि गावनि नेकेड फट'फोर देखायनाय आं दुखु मोनदों आरोना बै समावबो बुंदोंमोन आं मोजां भिडिअ लाबो होननानै आरो बिथाङा गाज्रिसिन भिडिअसो लाबोदों आरोना जोबोद दुखुनि बाथ्रा बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय